जलफि देगासिनो नै खिन्थानो सिगांनिल' गगा मोनदो जाना हागोन आंबो गगाया मोननाय बायदि लोगोफोरनि थामोनखौ बयखौबो आंनिखौ मोनसे भिडिअ बारायनाय थाफिनलाय बेनिफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ जागोन थास' आथिं ओंख्रि संनायनि आरोना बेनिफ्राय उनाव थास' आथिंजों लोगोसे मा जागोन बेखौनो भिडिअ खालामगोन आरो आंना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्ला जोबो दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै फाइनालि मा होनो गामिखौ बावगारलायलांबाय चिरांनि थास' लाबनायखौ ओमफ्राय नै जानो थाखाय सायगासिनो ओमफ्राय नैयाव ना दं ओमफ्राय बे नाजों थास' आथिंखौसो संगोनबो जानानै ओमफ्राय ना गोथां नालाय खारजानो गिदिर होनाय जागोन जाया मिथिया नायनि र' ओमफ्राय इ थाइगिरा माने दहाय मैगं मैद्रुआव होदोंमोन आरोना दाननानै जोंनिनो चिरांनिनो लाफा लाबनाय दंमोन ओमफ्राय इयाव होदोंमोन आं ओमफ्राय दा थास' आथिं सालायबाय थास' आथिंखौ दा सानजौफुआव जासिगोन आरोना ओमफ्राय दा थास' आथिंखौ सायनानै लाग्रोनोसै नै ओमफ्राय नाया नाफांना फिसा फिसा बे थास'खौ सायखांबाय नै ओमफ्राय एबार इखिजाय ना सायबाय ओमफ्राय इखिजाय आबौआ ना बोनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय ना बोनो थांनाय बाजिनो ओंख्रिनि थाखाय माने मुला लाबोफाखाबाय नै माने नाजों मुला जागोन आं दिनै बिदि रखम आरोनिया ओंखायनो मुला लाबोफाबाय मुलायाबो न'निनो आरोना ओंखायनो खुनानै लाबोफाखाबाय ओमफ्राय नाखौ बेसे बुरजा मोनदों दसेनो खिगासिनो आं र' नाखौ इखिनि बुरजा मोनदो गगा मोननानै माथा थरायजोब्बाय आंना नै थौदां रुबिनि सासेया नै इखौ एवगासिनो सेरेबजों जायो ओमफ्राय नाय खालि सामफुंबो लोंनाय जानायनिल' खामानिनिया बेलेग खामानि मावा इयो इखौल' आरो लोंनाय जानायनिल' जाय फंबाया जलफि देगासिनो नै खिन्थानो सिगांनिल' गगा मोनदो जाना हागोन आंबो गगाया मोननाय बायदि जलफि बाथोन नाय मोखांखौ नायनि गन्थङानो ब्रेक बिस जाबाय आंना ना बोना फैखांनानै ओमफ्राय नै मा होनो जुमाय रोसि लोंबाय आरो गाव लाबोनाय मुलाखौनो मा होनो लेमालासिनो ओरैनो डाइरेक्ट अख्ला जाबाय नै नोंलाय मानोथो लोङो ओंखायनोथ' लोंदारियाबो मालाय सानजौफुनि बोथिसे लाबोना होखांबाय नालाय लोंबाय आरो जाय जलफि देग्राया देदो ओमफ्राय खिजाय हाग्राया हादोनै सासे देनानैसो जागोन ना सायग्राया जोंहा खानाय गुसुंसो मायो आंहा लादारलै नोंखौलाय मानो लानो ना सायग्रायानो नाय आरो जिखुनु माथो ओंखारनाय दा दानिया जों देखांनानै रानखाबाय नै खुरैनो हर आंनो माथो गगाफोरा मोनसे ओइ ओमफ्राय खान्थायाव दंखायो दा लोंनो थाखाय खालायहरनो नागिरदों ओमफ्राय नै बिथांजोआ मा जाया जानोसै नै गगाफोरा मोनथो र' आं दिनै थिगसे बोग्रि गोथावथार जादों थास' आथिं संनो गाराय मा जाफैगासिनो मासे गोथाव जादों ना माबा होनाय जादों खोना मा होनो दुन्दिया होनायखाय मैया लोंदोयो आखाइ गैजोब्बाय आंनो नायाखै जागोन आं आलौबाबो मन'दोल' सान्दुं गोसाजों गोलोमफ्रुलायनाय जादों सर दे बावलायनाय जादियासो लखय बिदि गोलोमदो खोनादोंमोन लखय गाजाथार हांखोबा मारा लबाय मालाय लोंनो खिनिखौ एवबायानो मानो दालाव लखबख' मानो लखबखो
सोमदो खाला गोरानखौ सोमनानै ओमफ्राय इदि खालामदो जानोबाहाय रंफोरा बथलसे लाना फै ओरै खान्थासे लानोसै लोंनोसै नोंसोरो सोलोंजाया ओइ बथल बेपारी जाना जान दे आङो थास' आथिंखौ संनोसै नै ओमफ्राय सारायाव थावखौ होनानै लाखाबाय ओमफ्राय नै गोसोम गोसोम खिनिया जा फिथा सावनाया इदि खामथाबना थादो साराया लाबो फार्स्टआवनो आङो नाखौ एवफ्रामनानै लाग्रोगोन अमाखौ देरदो जेबो दंथारखाबाय ना एवनाया मोनबाय नै ओमफ्राय दा एबार थास' आथिंखौ होसिगोन आरो आं नाखौ खांना लानानै आङो ना एवनायनि थावआवनो थास'खौ दा होनानै होगोन आरो ना होबाय थालायला अरदाबावनो संगोन एवफ्रामग्रोनानै लानोसै आं थास'खौ दा नानि थास'खौ मार मोजाङै एवफ्रामनानै लाबाय आं नै इनिफ्राय उनावहाय दा इयाव दै होनोसै आरोना दै होनानै दसे गोदौ होनानै इनिफ्राय आङो गोदौनानै जुदि थास'आ रुइबासो माने आं नाखौ होगोन आरो ना ओमफ्राय नाखौ खांनानै दोनबाय ओमफ्राय दा थास'आव दै होनोसै आरो आं दैखौ इखिनि बुजादो ओमफ्राय दा खोबनानै दसे दोननोसै आरो आंना गोदौगौ माने फाइनालि ओमफ्राय आंना नै थास'आ गोदौबाय आरो ना एबार आङो नै नाखौ होनानै होनोसै इयावहाय ओमफ्राय उनाव दसे खोबनानै दोनबावगोन आरो आंना नाखौ होनानै माने खोबालासिनो दोनना दसे गोबावैनो खोबनानै इनिफ्राय दैखौ रानहोबावगोन आं एसे ओमफ्राय आं दानिया खोबनोसै आरो ना मानो होनब्लाथाय दासो ना होदों नालाय आं खोबनानै दोननोसै फाइनालि आंनि ओंख्रिया मोनबाय नै इनिफ्राय उनाव माबाफोरबो फुननो लोंदो मानोबा ना थुङाजोंसो नुदोबा हेर' बेनिफ्राय नाङा जायो न'खौ सेरोम जादों इयाव मबाइलावसो फुननो लोंदो बेनिफ्राय दिनैनि आंनि भिडिअ' बेखिनियावनो जोब्बाय आरोना लोगोफोर थास' ओंख्रि संनायावनो जोब्बाय आरोना नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय